आंनि A to Z Fun Entertainment YouTube चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बेनो जादों आनबक्सिं खालामनाय स' बिदिब्ला आङो मोनसे फ्लिपकार्टआव अर्डार खालामनाय मिनि ट्राइपड बेखौ आं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों आनबक्सिं खालामनानै दिन्थिनो आखायाव लादों बेयाव मा दं मा गैया बेखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव लादों स' बिदिब्ला फैदो तो बिदिब्ला दायो आङो मानो मिनि ट्राइपडखौ आनबक्सिं खालामना दिन्थिनो आखायाव लादों तो बिदिब्ला फैदो बे बक्सआव मा दङ मा गैया आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव मा दङ खुलिनोसै तो बिदिब्ला जोङो बेखौ जोङो बिदि खालामनो हागोन तो बिदिब्ला बेखौ आङो फिटिं खालामनानै दिन्थिनो आखायाव लादों तो बिदिब्ला फैदो जोङो लासै बेखौ आगजुखौ जोङो मा खालामनो हायो फिटिं खालामनोसै नैयाव सोनानै जोङो मा खालामनो हायो स्क्रू मारिनाय बायदि जोङो मारिनोसै दानिया दा स्क्रू मारिबाय टाइट जाबाय दायो टाइट जाबाय बिदि फसंनो हायो मिनि ट्राइपडा बेनो तो बेयाव मोनसे क्लिप दङ बे क्लिपखौबो जोङो मा खालामनो हायो नियाव लागायनो हायो बा जरायनो हायो बेयाव जाबाय बेखौ जरायनायनि उनाव जों मा खालामनो हायो निखौ जोङो मबाइलखौ मा खालामनो हायो नियाव होनानै जोङो मा खालामनो हायो मुभ खालामनो हायो तो बिदि नायनोबो हायो नै बिदि नायनो हायो मबाइलखौ बिदि फसंनानै जोङो नायनो हायो दा आरो नेरेबो खालामनो हायो बिदि फसंनाबो नायनो हायो नै एसे फेसिलिटिया मोजाङानो मिनि ट्राइपडनि गेजेरजों मा फेसिलिटि दङ आं बेखौ दिन्थिबाय बेनो मिनि ट्राइपडनि पार्ट्सफोरा बेनो स' नाइस मिनि ट्राइपडा दा नैबेयाव आथिं दङ आथिंनि पुश खालामनानै नांगौ बेखौ जोङो स्टेन्डखौ एसे फोलावबावना लानो हायो एसे फोलावबावनानै बिदि नै खर'खौ बा मुभिं खालामनो हायो नै खर'खौ मुभिं खालामनानै बबे साइडजा नोङो केमेराखौ लागोन बे साइडजा बा मबाइलखौ स्टेन्ड खालामनानै लानो हायो थ' दिनैनि बे मिनि ट्राइपडनि आनबक्सिं खालामनाय दिन्थिनाया बेखिनियावनो जोब्बाय थेंक इउ